गिबि बैसागुनि एडभान्स गिबि बैसागु आं बेखौनो बुंगोन फंबायमोन मानसिफोरखौ नायफिन हा बिमा बिफा न'आव जादोंमोन ना नङा मेक्सिमाम गोरिब न'खरनिसो गथ'फोर जाखागोन ना बेनि उनाव आरो सेकेन्डआव मा गासैयावथ' गार्लफ्रेन्ड दंखायो खोमा गार्लफ्रेन्ड थायो मा थायो बायदिसिना ना बेनि सेक्टराव बाराद्राय माबा जानाङा लिमिट लाखि मोनसे ना गोबां जायो बिमा बिफाखौ गारनानै गार्लफ्रेन्डनि न'आवसो थांना थायो बिमा बिफाजों नांलायनानै बेफोरबायदि मालाबाबो जानाङा नोंना नांगोन नोंसोर दिनै माबा मोनसे सोलोंनो मोनदों बेखौ सोलोंनानै बेनिफ्राय नोंसोर आरो मोजां जानो नाजा बेनिफ्राय बेटार साबसिन जानो नाजा नोङो गाज्रि जानाङा जोंनियाव गोबां दङ बेफोरबायदि न'नि मानसिजोंसो गाज्रि जानानै गुबुनजोंसो थायो बेफोरबायदि मालाबाबो जानाङा आरो ना गुबुनखौबो अन न'नि मानसिखौबो अन फैसा थाखायालाय मा थोखाया नोंना गासैबो रानलायनानै जा न'नि बिमा बिफा फैसाफोरखौ मोजां सेभिं खालामनो रोङाबाथ' थैखाबाय आं बायदि जायोबाथ' थैखाबाय होनबा दा आं बायदि फैसा गियि जाब्ला लाइफआ बरबाद जागोन आरोना जेसेबां हायो फैसाखौ सेभिं खालाम माबायदि खालामनांगोन माबायदि दोननांगोन माबायदि खामानि मावनांगोन ओरैनो मोनाखैना फैसाखौ नंगौ नङा ओरैनो मोनाखै जागोन सेभिं खालाम बेजों लोगोसे न'नि मानसिजों अनलायनो नोंखौ न'निया मायबा मोनसे बुंदोंबा बिमा बिफाया बेखौ माने नोङो बेखौ नोंसोरनि आखायाव आरो हाबा थाब जानाङा हाबा थाब जायोब्ला आरो गाबोबाय एसे कन्ट्रल खालामथ' बुजिबाय साख्रि दासो मोन्दों नोंसोरो एसे थांनो हो 5-6 बोसोरसो थांनो हो साख्रिखौ बुजिबाय नोङो माने साख्रि मोनबाय माबा खालामनोसै गारि बायनोसै मटर बायनोसै बे नङा लाइफआव साक्सेस जानो बे नङा आरोना एसे थाखो नोंसोरनिखौ 20ल'सो अब्ला 5 बोसोर साख्रि माव 5 बोसोरनि उनाव मोजां बानायग्रोना ला बेनिफ्राय हाबा जा आं बायदि जायोब्ला आरो पुरा बरबाद जागोन लाइफ लास्टआवसो बुजिबाय हाबाफोरखौ एसे लेडि जा पुरा लेडि जानांगोन आरो हाबाखौ गोसोनाय दंबा बुजायना दोन र' हाबा जागोन नंगौ नङा नोंथ' आं नोंखौ गारा ना बेफोरबायदि नंगौ नङा लगे लगे साख्रिबो मोनबाय हाबाबो जाबाय थाइसेबो थोनाय नङा फैसायाबो नों मोनसेबो खामानि मावनानै नङा बुजिदों ना बेखिनि बाथ्राखौ गोसोआव लानानै खामानि माव आरो थाखा फैसाखौ सेभिं खालाम आरो मोजां मोनलायनायनिफ्राय मोजां मोनलायनायनि बाराद्राय उन गिदिंनानै न'नि मानसिफोरखौ गारजोबनानै हिनजावनाव खाना थायो नंगौ नङा नंगौ दा बेफोरबायदिबो जायो आंनिफ्राय नांलायबाय नोंसोरल' मोजां जा बैसागु प्रग्राम खालामनांगोन बे खाथियाव थायोब्रा नोंसोरल' मोजां जा मिथिबाय आं बुंगोन नोंसोर मोजां जा नोंसोरनि बिमा बिफाखौ मोजां खालामनो नाजा नंगौ नङा नोंसोरनि बिमा बिफाया खस्थ'यै दङब्ला बिसोरनि माबाखौ सुफुं मोजां खालामना बेनिफ्राय नोंसोर हाबा जानानै नोंसोर मोजां खालाम बस बेनो नोंसोर मोजां जायोब्ला नोंसोरनि न'खरा मोजां जायोब्ला जों बेफोरबायदिनो एसे लासै लासै जौगालांबाय थागोन नंगौ नङा नोंसोर मोजां जानो जुमाय सेरेब मिथिबाय न'आव थांगोन लोगोफोरजों लोगो जागोन जुमाय सेरेब लोंगोन माबागोन बेफोरबायदि मालाब जाना समायना दुनियानि फैगासिनो थागोन सिख्लाफोरा नंगौ नङा सिख्ला बे थांगोन बे फैगोन खोनासंनानै ला सेंग्राफोर सारनि खोथाखौ फैगासिनो थागोन सोरबा गारदो नों फन रायलायनो मोनाखै मानो होनाखै गारदो थांनो हो नमस्कार सारा फ्रा एक्सपिरियेन्स मोनखानाय मानसि आथिं सुना फै खेबसे खुलुमनो खोनासंनानै ला मोजां मोनाब्ला गारदोब्ला खाथियाव फै आथिं सुना फै भाइ खुलुमगोन होनना जानाव खुलुमबाय आंथ' खुलुमगोन दिनैनि दिनाव मिथिबाय टेनसन लानाङा बेफोराव खामानि माने जोंनि दरमाया थाइसेबो होनखायो आं जेबो खामानि मावनाया मास मोनसेयाव टिभि गंसे बायबानो सेस बाइक फैबाथ' सेस कार फैबाथ' सेस साइकेलसो बायदि आं साइकेल 18,000नि साइकेल होयो साइकेल मिथिबाय होमबा नों न'बो लुनो हाया सिख्लाजों आरो बाराद्राय सिख्लानि थाखाय नों टेनसन जानानै बायदिसिना जायोबाथ' मा जागोन जिबनारि नांगोन बे गोसोआ ना फिसा जाना सानफ्रोमबो गुवार जानांगौ गोदोर जानांगौ जायखिजाया खामानि आरो मा खामानि बेलाय नंगौ नङा गोसोआव गिदिर जानांगौ दिनखौ सानबानो नों दुखु जाखायो नंगौ नङा थां जोबगोन टाइमाथ' नेनो हाया नंगौ नङा टाइमाव थांगासिनो थाखायो दसे उन्दुनो मोनदों मानसिया जेबो जाया जायो जेबो जाया हरसे उन्दुनाबाबो 24 घन्टा उन्दुबाबो मानसिया जेबो जाथाया नों नेक्स्ट खालि उन्दुनो मोनखागोन नंगौ नङा नोंखौथ' नेक्स्ट खालि उन्दुनो खागोन खामानियाव माने मालाबाबो फिसा गिदिर इ मावदो इ नङा नों गोसोखौ मोजां ला माव सेस टेनसनानो गैया नों गोसोखौ दुखु जायोब्लानो आरो आंखौल' थोनबाय थायो गैला नों टेनसन जाखाबायानो नंगौ नङा दुखु जाबायना अब्ला मा आंखौ थोनदो मावना फैबाय गैलाबो जोब्बायानो नों मावगोनबो दुखुबो लागोन टेनसनबो लागोन मा जानो टेनसन लानोबो जेबो गैया खामानियाव होनखायो
माबा मोनसे थोनदो फटाफट मावबाय फोजोबबाय स्रां नांलाय खमलाय खालामनाङा मिथिबाय लोगोजों लोगो हमलाय गोसोआ मोजां जानांगौ जोंनिया जोंनि गोसोआ मोजांबानो सब मोजां दुनियाया जोंनि गोसोआ गाज्रि सब गाज्रि जों गोसोखौ फार्स्टआव गावनि गोसोखौ मोजां खालामनो लानांगौ नोंनि गोसोखौ जों मोजां खालामना लाबायना सबबो मोजां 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 गामिनि मानसि सब मोजां दा जोंनिया मा नायनो बालाय आंबो गामिफ्राव थांनो जायगायावनो थां हिंसा गारि लाना जोंनाव मा दं जेबोआनो गैया जोंथ' बैखौबो लाङाथ' दा माथो लाङो आंखौथ' बुङो गामियाव खेला सगाव थांनाय खेलाफोरखौहाय मा रोंगो गावा गथ'फोर खेलाफोर मा रोंगो साननायानो सानफ्रोमबो बिदि मिथिबायना आरो गावा साख्रि दोङो नालाय गथ'फोरखौ फोरोंफैलाय मा सानदों जों मा जाजानो सानदों बेखौ बुजिया गावा माबा दं नालाय गेलेफैलाय गथ'फोरजों सानफ्रोमबो आंबो सासे फंबाय दङ आंनि लकेलि मिथिगो आं जेब्ला इउटुब गैयामोन अब्लानो आं बिसोरखौ मा खालामनो सानोमोन आं बिसोरखौ फिल्डआव थांनानै बेलेग खाथिनि टिमनि खारजाबनो हायि जाजोबोमोन आं मास मोनसे थांबा आं बिसोरखौ बुङोमोन ओमफ्राय आंजों गेलेनोब्ला गुबुना नोंसोरखौ खारजाबनो हानाङा ओरैनो खायोमोन बिसोरखौ बल बार होयो रलिं खालामहोयो गथ'फोरा आरो मेंनायानो गैलालै बिसोरो नों मेंनायानो गैला ओरै जालायाव आं मास मोनसेल' थायो न'आव मा खालामनानै नङा आं गैयाबानो गेलेनो सोरबा सासे थायोब्ला मोजां जायो नङा बेयावबो आरो जोंनिया मा हिंसा हिंसि बुजिया ओंखायनो जों दा बेफोरबायदि जानांला बुजिबायना जों सब मोजां जानांगौ अब्लानो जों सब मोजां आरो फार्स्टआवनो बेखौनो बुंगोन आं बिमा बिफाखौ नोंनो दाबाव बे फंबायमोन बिमा बिफा हिनजाव गथ' गथाय गासैखौबो ना माने बिमा बिफाखौ बुजाय दा नोंसोरखौ सानगोन साख्रि मोनबाय बिमा बिफाया माबा मोनसे लुबैगोन नङा नङा लुबैयोना गोसोखांनो लुबैबाय थायो बेफोरबायदि सानो बुजाय बेखौबो गासैखौबो नङा नङा गासैखौबो मोजां नोंसोर बुजाय नोंसोर दिनै रोंबाय सोलोंनो मोनबाय नङा नङा दाथ' नोंसोर सिगां गामियाव थायोमोन माबायदिमोन दा नोंसोर माबायदि बाथ्रा खोनायो माबा मोनसेयावथ' सोलोंथारदो ना बहुद बुस्थु नोंसोर जाय बुस्थुखौ मिन्थियामोन दिनै बेफोरखौ खालामगासिनो नङा नङा जाय बुस्थु जोंखौ ड्रिल होननाय बुस्थुखौ मिथियामोन नङा नङा ड्रिला मा बुस्थुमोन डिसिप्लिना मा बुस्थु मानसिखौ माबायदि रायलायनांगौ मानसिखौ माबायदि माथो नांगौ सोरांबानो नोङो माबायदि सोरखौ नमस्कार होनांगौ सोरखौ जै हैनो नांगौ नङा नङा जोंथ' सोलोंबाय नों न'आव थाबा सोरखौबा खुलुमबाय होनगोन नामा होनाङा होमबा दिनै बेखौ जों मा सोलोंदों जेमान मोजां सोलोंदों नङा नङा बिराद सोलोंनो मोनदों ना सोलोंनोसो मोनदों जोङो सोरखौबा सिनियरखौ नमस्कार होनदों न'आवथ' बिदि होना गामियावथ' बिदि होना गिदिरखौ इज्जत होदो उन्दैखौबो इज्जत होदो नङा नङा डिसिप्लिन बेफोर बुस्थुखौ बेफोरबायदि सोलोंनो मोननायखौ जों मा सोरनोबा होफिन न'आव खोन्था बेफोरबायदि सनमान होनांगौ मोजां रायलायनांगौ बेफोरबायदि नङा नङा गाज्रि जानाङा मावनाङा बेफोरखौ ओमफ्राय लोंनाय जानाय आंथ' बुंबाय आं बिराद नफरत लोंनाय जानायनिफ्राय आरो ना नफरत खालामो लोंग्राफोरजों थायो मा थायो सोरबा आं बेफोरनाव आरो ना लोंनाय जानायाव नोंसोर गफबबाय माने जिन्दगि खतम फुरा जिन्दगि बरबाद नोंसोर लोंनाय जानायाव हाबसोमबाय माने नोंसोरनि बेखिनि दरमाया आधाबो थोआ बे दरमाया नों लोङोब्ला लोंनायावबो गारोब्ला नों जेबो खालामनो हानाय नङा लोङोब्लाबो माने लासै फोजोबलांनो नाजा जेसेबांनो फिजिकेलखौ स्ट्रं लाखिनो हागोन एसेबां जागोन नङा आं फंसे बाथ्रा बुंनि दा 5 लिटार मोनसे केनाव 5 लिटार दै जायो नङा नङा दा नों 5 लिटारावनो 6 लिटारखौ लोंनो सानबा मा जागोन 1 लिटारा गोलैगोन ना 1 लिटारा गोलैगोन मानसिनि देहायावबो मोनसे लिमिट थायो बे मानसिनि मोनफ्रोमबो देहा पार्टसा किडनि बेफोरो लिभार सब माबा गोजा रिलेटेड गोजा नङा नङा सब नों दिनै लोंबाय गाबोन लोंबाय समफोर लोंबाय लोङै मा जागोन 5 लिटारनि जायगायाव 6 लिटार बारा जालांबा मा जालांगोन हाखौ खमसिगोन खामानि होला मानो होनबा 5 लिटार जाखायो मोनसे केनाव नों 6 लिटार लुयोब्लाथ' बे मा जागोन गोलैखागोन थिग बेबायदिनो जोंनियावबो मा जागोन बेखौ लायै लास्टआव मा जागोन जोंनि आखाइया खमसिगोन लिभार थांसिगोन किडनि थांसिगोन सब मोनफ्रोमबो मोनसे देहायावनो गैया होनबा सब मोनसे बेमार जालांसिगोन मानो होनब्ला बारा जादों नङा नङा बेनिफ्राय ब्रेनफोरखौ जासिगोन गावनिबो बाथ्रा खोनासंनाय नंला हाजार बुजायबाबो खोनासङो लोंग्रा मानसिखौ नोङो थैनोबो बुजायनाया ना हदाय लोंगोनि लामायाव गोलैना थागोन आंनि नं दोङो आं नाम लाना आं दिनै दुनियाखौ बुजायो खिन्थु आंनि नं दोङो आं लाजिया सैथो नंना नङा आंनि नं दों आं मानो माबानो आं दुनियाखौ बुजायो न'नि मानसिखौ बुजायो खिन्थु आंनि नं दोङो लोंग्रा मानसिखौ मालाबा बुजायनाया बिसोर मालाबाबो लाया बिसोरनियानो गावसोरनियानो सैथो बिसोरनिया लोङै ब्रेनखौ जाजोब्बाय नों बुनाबो जेबो खालामनो हाला बुबाबो माला नोंनिनो लस
बुनानै गारना दोनगोन नोंना नङा नोंनि लस बे बुस्थुखौ आदोद खालामनायानो साबसिन मानो होनब्ला नोंखौ सेस खालामजोबलाङो बरबाद खालामजोबलाङो नोंनि साननाय हनाय नोङो बिदिनो नों मा जागोन नोंनि फेमिलिखौबो रागा जोंसिगोन न'नि मानसिखौबो रागा जोंसिगोन नांलाय खमलाय जासिगोन संसारा बरबाद नंगौ नङा बेमार जासिगोन बेनिखायनो होनदों आंना 5 लिटार जायगायावनो 6 लिटार लोंनो सानबा मालाबा जोंना 5 लिटाराव लाबोगोन ना मोनसे बेखौ लिमिटखौ जोङो लाखिनो रोंनांगोन आरो बरबाद जागोन बेनिखायनो फंबायमोन बेसेबां खस्थ' खालामदों सोलों मोजां सोलोंनानै दुखु जानाङा न'आवलाय बेसेबां थाङो हिसाब बुंजोबनानै मोजां खामानि मावबायमोन ना मोजां जिबनाव नोंसोरा जि खामानि मोनबाय बिराद मोजां मोनदों आं नोंसोरखौ नुनानै आरो आं बिदिनो नाजाखाबाय थायोमोन गथ'फोरखौ एसेबां आं इउटुबाव बुंबाय आं साख्रि नागिर बायदिसिना दाबो दोङो जोंनि गामि एरियायाव पिआरसिया मा आंनो कल फैयो डमिसियेला मा खोन्थाग्रा गैया गामि एरियायाव नंगौ नङा आदा नोंसोर खोन्थायो माने पिआरसि गैयाबाथ' नों मा खालामना नंगौ नङा डमिसियेल नांथारगो नोंसोरनि मोजाङानो आंनि मोजां जों गासैबो मोजां नंगौ नङा दिनै सारखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय माबायाव नुवाखै बेसार फट' मोनसे